दैया बिराद मावदों बेयाव ना बाथोन जागासे दङ नामाब्रा ख्लाब ख्लिब मावगासिनो ओइ सिगाङाव मावबाय थादों दुब्लियाव एसे हाबदों ओरैबायदि दै जानानै दङ जायगा जायगा गैया आंनियाबा मा अबस्था जानानै दं एसे खोथिया फोदोंमोन नायनि रायजोफोर एसे दिन्थिलांगोन बरिया दै जाबायलै ट्रेक्टर गिदिरजों एवनानै दोनबायना बिदि ट्रेक्टर गिदिरजों एवनानै दोनबा मोजां जायो आरोना बरायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलावहाय बयखौबो तो गोबां दिननि उनाव आङो दिनै फोथाराव हाबफैलायबाय रायजोफोर लोमजा गायाखैमोन थेवबो आङो उपाय गैया दुरबलबाबो एसे फोथाराव हाबलायबाय आरोना नायनांगोन खोथियाया माने एसे जौहांबाय दा बिराद लांदां मोनदों आसामावहाय फैनानै जोंहा आदै फैला मेन्देला मोननिसो डायलगनिसो जासिगोन आरो एसे ना माने जोंहा जेब्ला हायनामुलियावहाय आदै फैला मेन्देलाया मोजां डायलग होदोंमोन ना जेलनिफ्राय जेब्ला फैलाया ओंखारबोयो मासि लांदांलै मेन्देला होननायनिसो जाबाय दा जियानो हक उपाय गैया लांदांबाबो आरो हाबनांसिगोन फोथारावहाय आङो एसे दिन्थिनि बेसेबां जौखो आंनिया माने खोथियाया आरोना थ' आङो बाहेरायाव बुंखादोंमोन फोथाराव हाबनानै इन्टारेस्ट मोनो आरो खेथि मावनानै मोजां नाङो आरोना बे हिसाबै आं एसे दिन्थिगोन आंनिया माने खोथिया जौहांबाय आरो नै गायनोसै अलरेडि हालेवनानैबो लाखाबाय एकदम दै गैया गोरान जानानै दं नै जायगा बेखिनियाव गायनांगौ आरोना थ' रायजोफोर टपिकआ बे नङामोन थेवबो आं एसे क्लिप्स हिसाबै दिन्थिबाय आरोना दा जियानो हक मेन टपिकआव थांदिनि रायजोफोर बिदिब्ला मेन टपिकआव हाबदिनि दिनैहाय एसे फोथाराव हाबबाय ओरैबायदि सान्दुं नै लाजाया थांनोनो हाया आरो दैबो गैया अखा सखा गैया खोथियाया माने रानथाबजोबनाय बायदि अबस्था जानानैसो दङ दा जियानो हक रायजोफोर बारा दिन फोथारावबो हाबनाय जागोन जाला गेरेन्थियानो गैला माथो आंनिया माने दिना ओरैबायदि खाथि सफैगासिनो दं दा थांफिननांगौ ना थांफिननाङा एकदम कनफिउस आरो गोनो गोथो जागासिनो गोसोआवहाय बिदेशआव थांनो सानदोंमोन खिन्थु देहाया बिराद उइक आंना दा जियानो हक सम फैयोब्ला नायनोसै मा जायो आरो प्रब्लेमा बेनो बाहेरायाव थायोबा बेबायदि माने आपडेट्स बा भिडिअसफोर आङो कालेक्ट खालामनो एसे टान जायो माने टाइमा मिलाया आरो डिउटियाव थानो गोनां जायो थ' बिनि थाखायनो आं एसे गोनो गोथो जाबाय थादों आरोना बिदेशआवबो आरो बेसेबां खाथिबावनो बेबायदि अबस्था खाथियाबाबो जाया दा दिनै फोथाराव एसे हाबलायबाय आरो दै गैया स' नेनांसिगोन साननैसो अखा फैयोना फैया उपाय गैया खेथि मावब्लाबो बिदिनोसै थ' प्रब्लेमा जोबा जेरावबो बिदिब्ला लोगोफोरनि बे समाव मेन पइन्टआव हाबनि जोंहा थाम्बनेइलावबो एसे आङो होनानै होखादों थ' जोङो मिथिनो मोनखादों बयबो ट्रेन्डिं टपिक फैयोबाथ' आरो बिदिनोसै आरो भाइरेल भिडिअआ फैयोबा जोंनियाव गोबां गोसारखायो दा मा बुंनो जोंहा जिथुनिखि कनजिता बर'नि भिडिअ गोबांथार गोसारगासिनो दङ दा बोरै जानायमोन बबेनिफ्रायमोन स्टार्टिङा थ' आङो बांद्राय बेबायदि ध्यान लायाखै बा आरो बेबायदि नायनायबो जायाखै जास्ट दिनैहाय एसे नुनो मोन्दोंमोन आरोना थ' बबेनिफ्राय बबेसिम सहैखो मोजाङै मिथिजोबा थेवबो आङो सुंद'है फंनैसो बुंनो थाखाय लानाय जाबाय दा मा बुंबावनो आवगोलनिफ्रायनो जोंनाव गोबां रोखोमनि भिडिअसफोर भाइरेल भिडिअसफोर फैगासिनोखा नुबोगासिनोखा ना बबेनिफ्राय बबेसिम सहैयो आरो बबेयाव जोबथाहैयो ना माखासे ट्रिक्सफोरबो थायो बेबायदिनो भाइरेलनि थाखाय ना
आजिखालि बेबायदिनोसै दा मा बुंनो जाथाया मामोन थारैनो कनजिता बर'आथ' गावनि चेनेलाव फैनानै बुंखाबाय दा माने प्रेगनेन्सि आरो फारसेथिं बेबायदिनो हौवाजोंबो एसे माने नांलायनाय बायदिबो जाबाय नामा आरो हौवायाबो गैयामोन जाहैदों थ' एक्सुवेलि बोरै बेबायदि प्रेगनेन्सि जाखो आरोना स' खिन्थाफैगोन आरोबाव भिडिअसफोर नेक्स्ट भिडिअ फैगोन जानांगौ जोङो मिथिनो मोनगोन दा जोङोथ' आरो रिल्सफोर नुनो मोनखादोंमोन बेबायदिनो मैदोम बसुमतारीजोंबो आङो बांद्राय नामफोरखौ मोजाङै मिथिलायलाङा आरो जोंहा दैदेन मा नाम मिथिलायलाङा आरोना बारा मोजाङै जियानो हक जाथाया मा जाखो गोसारनायाथ' गोसारगासिनोखा बुजायनायफ्राथ' आरो बुजायगासिनो दा जों आरो माथो बुंबावनो जाथायाथ' आरो जालांबाय जोंहा गोबां रोखोमनि कन्टेन्टफोर थायो बेबायदि खालि जोङो भाइरेल भिडिअफोर लाबोबाय थाबा मा जानो ना मोजां भिडिअफोर लाबोयोबाथ' आरो भिडिअफ्रा गोसारखाया एसे नायथावै भिडिअसफोर फैयोबा बांसिन गोसारो आरोना दा जोङो मैदोमजोंबो बेबायदि भिडिअसफोर बानायनाय नुनो मोनदों बायदिसिना मा घटना जादों बारा मोजाङै मिथियोब्ला आरोना नाथाय हौवाबो जुदि गैयाबा दा प्रेगनेन्सि बोरै जाखो बेसो जानानै फैदों ना दा जियानो हक रायजोफोर आङो बिसिनि सायाव दा बारा बुंबाय थानो सानाखै खारन आङो मोजाङै मिथियोबा दा आंहा एसे खामानि दंबावोमोन फुलि गायनो दङ माने कक'आ चक्लेट आङो बेखौबो दिन्थिगोन दा बेलासि टाइम हायोबा आङो भिडिअ लानानै फैगोन आरोना दा रायजोफोर नेनानै थायोबानो जाबाय नेक्स्ट टाइम सममोन ब्लग हिसाबै लानानै फैगोन बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो दिनैहाय बेबायदि आपडेट्सफोर लाबोनाय जायाखै नेक्स्ट टाइम आपडेट्सफोर मोनोबा लाबोनो सेस्था खालामगोन गोजोन्थों बाय बिराद गाज्रि कमेन्ट खालामखागोन बेखौथ' आङो मिथिखाबाय बिदि फिथाइयानो गैया मायानो गैया बोरै बिदि जाखो माखो होननानै खोन्थाखागोन आरे सरि कमेन्ट हरखागोन थेवबाबो आङो नोंसोरखौ माने गासिखौबो नोंथांमोननो आङो मोनफ्रोमबो आंनि प्रब्लेमखौनो शेयार खालामो हिसाबै आङो बेखौबो खोन्थागोन नोंथांमोनहा जेबो गोरोन्थि साननाङा कमेन्टखौथ' खालामखागोन आं होमबाबो जेबो सानला आरोना थेवबाबो आङो आंनि जिउआव जानाय प्रब्लेमखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना रायजोफोर अननानै माने बयबो गाज्रि जागोन आरोना आङो माने आंहा फैसाबो गैखायामोन दाख्लैनिफ्रायनो थाइसेबो ओमफ्राय आंना दिनै इउटुबनिबो फेसबुकनिबो पेमेन्ट हाबबाय आरोना आङो दिनैहाय माने मैयानो आं डक्टरनाव फैनो नागिरदोंमोन मैयानिफ्रायनो आं गोबादों माबादों आरोना ओमफ्राय आङो खुनुरुखुम थाबाय आं गाबोनफोर पेमेन्ट हाबोबा नायजानोसै होननानै ओमफ्राय दिनै आंना पेमेन्टबो हाबबाय आङो डक्टरनावबो फैबाय आरो आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर